Buria nih. Nih. Laगावहरदो सोर नांगौ. Nih. Palingaव फुरथि जाबायानो आरोना. दान्दिसे न'नि बारियाव आरोना. मा खालामनि? बोथोराबो एसे सान्दुं गोसा आरोना. न'नि बारियाव बेरायथ'हैनि सासे. मैगं खाबाय मेरला आरोना. न'नि बारियावनो जाहानियाव. न'आव मोनजाबाय थायो बेखौनो अर्गेनिक. गासिबो. Buria दिंखिया. Buria. Ini मेरला आरोना दिंखिया गोजानि. गय बारियाव. बे कारेन्टआ एसे डिस्टार्ब खालामबाय गायनो हायासै कारेन्ट थानायाव दै बाखियाव गायजोब्बाय गय दायो बुरियानो दिंखिया मैगं खागासिनो जोंहा सासे आंबो खाफाना होनोसै एसे माथो खालामनो आरोना उफाय गैया दिंखिया सोर दिंखिया जानो मोजां मोनो गासिमोन नै बारियावनो मेरला जोंहा बेखौनो मोनजाबाय थायो सोरबा जानोबानो खाना हैगोन 10 थाखा मुथानो दिंखिया लागावहरदो सोर नांगौ दिंखिया बावलाफोर खालामनाङा दै नाबा जानानै बावला बावलि जागोन दै मानसिफोरानो नामा बुंगासिनोमोन नै बिबो बुरियानो बुरिया खाना मादिखौ जायो गासिबो नोंसोरथि नै बिलाइ जानायखौ जायोना जाया नै बुरिया नै मा साइसनि नांगौ नै बेफोरो बुरिया नै आंबो खानायानो नै मोजांथार आरोना बुरिया चाकाचाक nih बुरिया दिंखिया hak enggak दिंखिया hak बुरिया karni गासिमोन दिंखिया nih गोरलै ओरैनो बाहैया नै जानोबा बिराद मोजांलै मोजाङाबा दिंखिया फ्राया बेफोरनो एसेबां मोजां nih buria ओंखारना थादों ताजा दिंखिया ओंख्रि दिंखिया भाजा सारायसेमोन होननाया सारायसे खिनो ओंखाराबा जाबावगौमोन होननाया नै बाल्थिंआव फुरथि जाबायानो आरोना जासिगोनदां उनाव मालाबा जाफैलायनांगौ ना मा बुङो गासिमोन खनसेयावनो जाजोबना लाबाबो थिग जानाय नङा दा नै बुरिया जाना थाखादों नै इयो मथ' नाय जाना थादों नै मेरलानि मथ'
बेफोरावबो दंजोबो नै जासिगोनथ' बेसेबां जानोब्रा बेखौलाय फाजा एसे माइरं मोनजाबाय एसे एसेल' मोनजाबानो जानायसै फाजा nih nih boriah ya paling sih ya wele deh tir kagasin TV थांसै सान्दुंआ गोसाथारनि बाब लागाव हरदोंखौलाय जाबाय दे थांबाय थानोसै आरोना गाइसमोन खाखांबायानो बारा एसेबां खायालै उनाव गाबोन समफोर जालायनांगौ ना साननैसोनि उनाव जाथ'बाय बोरैयानो गय बारियाव गासिबो दिंखियानो दिंखिया गोजा नै नुबाय दा गासिबो दिंखियानो गोजा नै खाना लाबाय बालदिंसे फाजा एवखांना जाहैनांसिगोन दायो थांसै आरोना नाथिं गरमाबो देनजारथार नै गयाबो थायहांसो बिबार बारसोबायलै गया नै सासेया सिगां जालांबाय नै गरम मोनबायदां गया बिबो बरिया बारदों माथो नैबे गाहायानो नै गोगोम बारखादों थ' थांबाय थानोसै न'थिं नै गाइसमोन नारखल गोरलै जानोसै गरमनि बरियानो एख'नानै चकाचक गोदै जागोन बेहाबो बरिया जाबाय नै एख'नानै लुगैनो हादे जों जाना खिथिनाय जाबाय नै लुगैनो हादे आंबो जानोसै र' होनदे बरिया माथो बायल'सो बारा गैला नोंसिनिया गोजौ दंमोन मालायनि फागो आंनो बाहायल'सो होदों आंनि ना बेदरखौबा खावना जायो बियो आंनि ना बेदर खावना जायो बियो जाबाय जाला नोंथांमोना माबायदि मोनखो आरोना मोजां मोनखो गाज्रि मोनखो मा सानखो कमेन्ट खालामनानै फोरमायलायदो नै दायो दंखलाव जोङो दै सेरनोसै एसे लागाव मटर मेचिनबो गैया आखाइजोंनो नारनाङो उपाय गैया माथो खालामनो आरोना दुखिया मानसि दैयाबो थाब गलायबावा नै होमबा न' बिदिनो आरोना खामानिफ्रा जोंनिया सानफ्रामबो माथो बुंनो नोंथांमोना मा सानो मा फोरमायनो सानदों मा बुंहरनो सानदों जोंनि सायाव मोजां गाज्रि खोन्थालायनो सानदों कमेन्ट खालामनो हागोन थ' गोदानब्ला चेनेलाव ना जायफ्रा फार्स्ट भिडिअ नायदों साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरोना जोंनि बे फिसा चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामोबासो जोङो एसे नोंथांमोननि अननायजों एसे जौगालांनो हागोन आरोना नोंथांमोननि हेफाजाबजोंसो थ' नायनायजों लोगोसे नोंथांमोना गोदानब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइबखौ थुना होगोन ना अन्नानै अनदो नोंथांमोना गासिबो नै साबस्क्राइब खालामना होदो अन्नानै आरो नै फिल्टारा बेबायदि आरोना जोंनिथिं सोरनिथिं माबायदि फिल्टार मिथिया दायो खिन्थागोन आं नोंथांमोननो नायफा फिल्टारा जाहैया नै फिल्टारा बेबायदि आरोना दैखौ बेयाव लुबाय लुनानै दैया बे गोजौआवनो गयो आरोना नै माबायदि गयो ना बिनिफ्राय बे ससेया फुरा बालि अन्थाइ फिल्टाराव होनो गोनां बुस्थुफोर दं आरोना
बिनि सिंनिफ्रायसो बे पाइपजों ओरै दाउखौ बोना ओरै गयो बोरै गयो मिथिनो हाला खिन्थानो हाला बेलेग सिस्टेमनि फिल्टार आरोना बियो नोंथांमोन थ' साबस्क्राइब खालामदो लाइक शेयार खालामदो अननानै बयबो थ' दोनथ'नोसै आरोना बाय